आं दायो नै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे इन्टारेस्टिं भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर माने दिनै आङो माने बेखौ मा होनना बुंगोन पुरि बानायनोसै आरोना पुरि बानायनानै जानोसै माने दायो पुरि बानायनो थाखाय मा मा मुवा बेसाद नांगौ बेखौ लायनोसै आं दायो दखानाव जेरै आटा मैदा बायदि बायदि बिनिफ्राय आरो बायदिसिना मैगं माने बेखौ सबजि बानायनो थाखाय बायदिसिना मा मा बानायनाय जायो बेखौ लाना फैनोसै आङो दायो लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मा मा बानायो मा मा बानाया नोंथांमोना दिन्थिलांबाय थानोसै आरोना बिदिब्ला फैदो लोगोफोर अखा हानानै दैया जि माखासे लोमफावजोब्बाय मा खालामबावनो अखायानो गानायनि नाम लाला उफाय गैया आरोना अखाबाबो बाजार खालामनानै फैबाय नैबे बानलु सिब्र माने भब्रा फालौ सोरबा सोरबा बानलु सिब्र होनो जोंथिं भब्रा फालौ होननानै बांसिन बुङो ओमफ्राय नै आटा मैदा लाबाय बिनिफ्राय आलु मटरखौ मोनासै माने मटरखौ दखानाव सोंबाय मटरानो मोनफैयाखैनो दा नायनोसै मा खालामनाय जायो जियानो जा बाजार खालामना लाना फैबाय दा लासै लासै बानायलांसै माने दिन्थिलांबाय थानोसै आरोना माबायदि मा मा बानायनाय जायो लोगोफोर बिदिब्ला नै सासेया बानायनो रोंगौना रोङा नों रोंगौबो रोङाबो मा नियम बेलाय बानायनो रोंनांगोन बिदिसो ओइ नै नुदों लोगोफोर हिनजावफोरनि गोसोआ थारमाने रोंजोबबाबो थारमाने गोसो थाबाथाय थारमाने रोंगौ आरो गोसो गैयाबाथाय रोंबाबो रोङा माने बे सिस्टेमनि हिनजावफोरनि गोसोआ मा बुंबावनो आरोना लोगोफोर बिराद बायो माने बाबाथाय रोंनाय बुस्थुआबो रोङा जालाङो माने बिसिनि खामानिया मा जागोन बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ आं दिन्थिलांबाय थानोसै दाउदै फैबाय हांसोनि बिदै दे नों आलुफोरखौ लेमना रेडि खालामना दोनलाय गैया दखान नुवाखै दखाना बन्द लोगोफोर माने मा होगोन मा थागोन जानानै नैखौ लाबोबाय काबालि बेखौ बेजोंनो सबजि बानायनोसै दा नै नायलांबाय थादो नामनो उफाय गैया ओंखारदोंमोन इयाव खुमब्रा ओंखारदोंमोन बिनिफ्राय लेस्रा ओंखारदोंमोन खिन्थु आं लायासै नैजोंनो आलु नैजोंनो सबजिखौ बानायनोसै आरोना बिदिब्ला नायलांबाय थादो नैखौ दा सोमसै नै इखौ नङा दै माने रुनो नागिरदों आरोना दा सोमना दोनबा बिराद गोबाव जायो नालाय बेनिखायनो दा नै दै सोमनानै माने रुखानो नागिरबाय आरोना डाइरेक्ट कुकाराव काबालिखौ पुरि जायोना जाया नोङो मोजां मोनो ना मैया बार्थडेआव मा मा जानाय आरो ओंखाम जानो जायाखै मादो जाखो नै अमा बेदरखौ जाबाय मालाय नै कुकाराव होना दोनबाय दोङोबा लोंगौमोन आंबो सासेया नै दासो साहा लोंबोबाय लाल साहासो दै लोगोफोर गाइखेर साहा गैया लाल साहासो लोगोफोर माने सबजिनि थाखाय आलुखौ हाबायनो आरोना बिनिफ्राय मिलायनानै होदो नै दा जों आटा मैदाखौ जों गलायनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिबा नै आटा मैदाखौ लाबाय गामलायाव बनायदोंना रोङा नों बनायफेरदों फेराखै गलायबाय दा नै दै होबाय
बहुत दिननि उनावसो आरो गाव न'आव बनायदों आरोना बे माबाखौ पुरिखौ माने पुरि बनायनो नागिरदों नालाय दा माबायदि जायो मिथिला नोंथांमोन माने बिदि बानायबाय थाया खिन्थु दिनै बहुत गोबावनि उनावसो दिनै माने सासेखौ बानायनो होदों आङो आंबो माने बिदि बानायबाय थानाय जाया नालाय ओरैनो रुटि जानायाबो बहुत खम जोंहा न'आव रुटि जानायाबो बहुत खम आरो दा दिनै बहुत दिन उनावसो दिनै दा नै आटा मैदा लाबोनानै माने दा एसे नाबाय थादों नै सासेया नायनोसै माबायदि बानायो माबायदि दिनै जानानै मोजां मोनना मोना नायनोसै जानांगौ सम सम बेखौबो जानांगौनो लोगोफोर दा बिनिफ्राय आं दिनै नैखौनो जानानै ओंखाम जाला आरोना बेनो जुदि जायोबा बेखौ बानायबाय आरो बे सबजिखौ नै आलु हाखाना दोननायखौ बेखौ सबजि बानायबाय बेनिफ्राय बिदिनो जानानै थानोसै आरोना दिनैखौ माने जुदि खिन्थु मेन खोथा लोगोफोर आं थावाबा खिन्थु उफाय गैया माथो खालामनो आरो थावनाय थावियाथ' थाखायोनो खिन्थु थावाबा तारमाने आसा खालामजाला आरो तारमाने बानायग्राखौ तारमाने बिदि बानायला आरो जुदि थावाबा बेनिखायनो बिनिफ्राय दा बहुत गोबावनि उनावसो जागोन नालाय माने एसे गोबावदो जानायखौ तारमाने एसे मोजाङै जानो लुबैयो नालाय बयबो बेनिखायनो माने जाना नायनोसै ना मा बुङो नोंथांमोनाबो माने जायोना जाया अननानै आंनो कमेन्ट खालामहर बयबो जानांगौ बयबो पुरिबो जानांगौ रुटिबो जानांगौ दा नै बै कुकाराव माने माबा होदोंमोन नालाय मटरखौ बै मटर माने काब्लिखौ रुदोंमोन नालाय दा रुनानै दा नै हुइसेल होहां जागासिनो आरोना दा एसे नांबावगौ नै गाबसिगोन नोंथांमोन नै एसे हुइसेल होहांबाय रुदो आरोना आरो खेबसे वान टाइम गाबहोबावनोसै जाबाय दा बन्द खालामसै गेसखौ जाबाय नों दिनै आंनो गोथाव जाहोनो हागोन ना हाया हागोन दे सिन्द्रा दागाहाम गेन्द्रा महाराजा नोंथां नै सासेया माने ससे नायदो दिनै मबाइलाव नुजानो बिराद लाजियो थेवब्लाबो आं दिन्थिबाय नै लोगोफोर माने बेखौ मा होनना बुंगोन आटा नाग्राखौ माने नाग्राया बेखौ मोनाखै आरोना बेखौ नेना दोनबाय थायो आइया माने बै मोसौ दोस्लायनो थांदों माने बिनि थाखायनो नेबाय थानांदों दा एसे नेथ'नोसै आं दा फैब्लाथाय देखायनोसै पुरिया इमान माने दखानदारा सावनाय बायदि जाया बारा मोजां जाया नालाय जोंफोरनिया ओरैनो जानोखौ आन्थाल' माबा खालामनाय जायो नै बेनो नै चन्द्रिकाया आखायाव लाना दोनबाय थायो आया दसे नादोंमोन नानाया जोब्बाय नाखांजोब्बाय नै बिथिं दङ जों दा जानोसै सन्दि दांदो ना सन्दि जानोसै जों ना गांसे दंबाय ना गांनै जों दायो जाखांबाय आरोना पुरिखौ जाखांबाय दा अखाबो हाबाय थादों फारसेथिं बिनिफ्राय अखा हानायनि गेजेरजोंबाबो जाखांबाय पुरिखौ बिनिफ्राय भिडिअफोरखौ माखासेखौ दिन्थिनो होननानै सानदोंमोन नाथाय गैया रेकर्डिं खालामनो हायासै आङो भिडिअखौ लानो हायासै लाइट गैयिनि थाखाय माने लाइनाबो गैयामोन दासो फैदों लाइना ओमफ्राय आं दा नै जों जाखांजोब्बाय गासिबो थारमाने मा होनना बुंगोन आं बायदिसिना बै सबजिफोरखौबो बानायनायफोरखौ बा
एसे जानायफोरखौबो दिन्थिनो होनना सानदोंमोन आरोना हायासै जेबो दा सान लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोना नायनानै रंजाना थागोन होननानै आं आसा खालामबाय आं बारा गोबाव खालामबाय थाला नोंथांमोन जेरैखि जाया बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नुदों बा नायदों बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै फिन जाहाथे बेबायदिनो भिडिअ गोदान लानानै फैबाय थानो हायो नोंथांमोननि सेराव आं दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै फिन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर see you